हेलो दोस्तों, स्वागत है आप लोग को मेरे न्यू चैनल में। कैसे हो आप सब? आशा करती हूँ आप लोग अच्छे होंगे, स्वस्थ होंगे और मस्त होंगे। सो गाइस, आज होली है ना। हैप्पी होली लोगोफोरनि। दिनैजों गाबोनजों आरोना मोननै पेकेट लाना फैदों, येल्ल' आरो पिंक। सोरबा सोरबा आंखौ सिनायाखैबो जानो हागौ। आंना मोनसे चेनेल दंमोन सिगाङाव, जेपि ब्लग होननाय। बियो आं बावनानै डिलिट खालामफ्लांबाय आरो दा निउ चेनेल खालामबाय आङो। प्रियंका ब्रह्म लिरनाय दंखायो। ओमफ्राय जाय जाय जेपि ब्लगाव सापर्ट दंमोन, प्लिज माबायाव नैबे प्रियंका ब्रह्मआव सापर्ट होफिनबानो जाबाय अननानै लोगोफोर। आंबो बेक खालामहरफिनगोन। थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ जागायजेननोसै। ओरैजाय नै आङो मैद्रु सायनानै दोनदोंमोन, बेखौ दा एवनोसै। बेनिफ्राय नै बाजारनिफ्राय लाबोदों मैथा बांगाल। जोंथिं मैथा बांगाल होनो, ओमफ्राय गुबुन जायगायाव मा होनोथाय आं मिथिया। ओमफ्राय बेनिफ्राय दङ मा बिथाय आलु टमेट'। अनला ओंख्रि संनो नागिरदों। सो दोस्तों, पहले मेरा जेपी ब्लॉग था, हाँ, वो डिलीट हो गया गलती से मैंने डिलीट कर दिया। तो ये नया चैनल है। यहाँ पे प्लीज़ दोस्तों लाइक शेयर एंड सब्सक्राइब कमेंट जरूर करना। लोगोफोर नोंसोर नार्जि जायोना जाया? नै नार्जिया जोंना थफ्लासेल'। थ' बिदिब्ला आङो संनायखौ स्टार्ट खालामसै, नायलांदो। नै दा आङो खारै सरनो नागिरदों। खारै माथो हालदैसो नामालै? हालदैसो, खारैखौ नागिरनांसिगोन। सारायाबो रेडि जाबाय, सारायाबो दुंबाय। फारनैबो ओरैथिं मैद्रु एवगोन, ओमफ्राय नैबेहाय अनला संगोन आरो। आलु पियाज हाखाबाय, देखाबाय, सामब्राम गुफुर। अनलानि खारै लगासिनो। बेनिफ्राय टमेट'आ जाजाथिंनि न'आव दोनलांबाय आङो। आलु, सामब्राम, बानलु होबाय लोगोफोर। एसे खामनोसै, एसे गोजा कालार, गल्डेन कालार जागोनसै आरोना आलुखौ, होमबासो टेस्टि जायो जानायाव। बेहाय दाबो संख्रि हालदै जाहोथ'वाखै, उनाव होगोन। ओरैथिं मैद्रु मेवाखौ हरगोन दसे थानानै। टमाटर देने वाली हूँ दोस्तों। बेनिफ्राय दसे खोबहाबथ'नोसै। दसे खोबहाबथ'बाय। ओरैजाय नै सरगासिनो दं खारै। बेखौ दसे थानानै हरसै। जिराफोरा हरनोसैयानो। टमेट'आ एसे रबग्रोथोंसै आरोना, रबग्रोथोंसै। थ' आङो बेखौ हरथोंसै, जिराखौ। बेनिफ्राय एरना लानानै माबानोसै, एरना लाग्रोनोसै आङो लोगोफोर। बेनिफ्राय टमेट'आ, बेनिफ्राय आं देनायखौ होनोसै। इसको डालूंगी यहाँ पे। लोगोफोर अब यहाँ पे पानी डालने वाली हूँ। देखो
यहाँ पे पानी डाल दिया। स' लोगोफोर बिनिफ्राय नै खारैया बेखौ होनोसै आङो। होबाय एबार गोदौबाय थाथोंसै। बिमानाव खानायाव रं होनांगौ माबा सरि खानाया मोनबाय नालाय कालार फुननांगौ ओंखायनो आङो थांगोरसै गोदौबाय थाथोंसै बियो। गाइस दा नै गोदौगासिनो दङ ओरैजाय फुवा फुवा गोदौगासिनो गोदौथोंसै। थाल्ला न' खाथिनि आब'मोना हलि एसे फुननोसै होननानै बुरा ना मानो हलि होननानै एसे फुननानै थांबाय आरोना। स' नैबेथ' मोनबाय नै मैद्रुआ। दोस्त नायबाय थादो। मोजां मोनदोंबा प्लीज लाइक शेयर एंड कमेंट सब्सक्राइब जरूर लिखना। मैं जेपी हूँ गाइस, मेरा चैनल डिलीट हो गया था, प्लीज सपोर्ट कीजिए। अभी घर बहुत बिखरा पड़ा है, अभी खाना पका रहा हूँ, बाद में बनाऊंगी मैं घर को साफ, थोड़ी देर में करूँगी, पहले खाना बनाना है। तो नै गुरा खालामखांखानायखा आरोना बेखौ दा आङो दै होनोसै। दै होनोसै होजोब्बाय आं दा दै होनोसै। दा ग्लाब ग्लाब गोदौगासिनो दैया, ओमफ्राय बेयाव आङो अन हरनोसै, अन माबाजों मिक्स खालामनाय आरोना हरबाय। हरबाय एबार एरनोसै, नङाबा गोदोगोन बियो थाब एराबा आं एरनोसै। जा कालारिं ओंखारबायना लोगोफोर, बिदिबासो जानो इन्टारेस्ट मोनथारो। स' गाइस मोनबायानो होनजाबाय। आं दा नैबे जिरा गुराखौ होनोसै, दै होनानै लादां मानो होनबाखि ओरैनो हरबा गथा गथा माबायोना थायो। रेडि गोदौ होनोसै। नै दिनै मिरामिस बेदरबो मोनजाया नाबो मोनजाया, मिरामिस है दोस्तों देखो आलुआ टमेट'। एबार नैबेखौ गारसनसै, दुनिया पत्ता ना। हा गोथाव मोदोमथारबाय लोगोफोर। आयै चेनेला डिलिट खालामफ्लांनानै जि गाबदां लोगोफोर मोनायाव। अबेखौबा थुनांगौ अबेखौबा थुफ्लांदों आङो। स' लोगोफोर आवगोलाव जा सापर्ट दंमोन प्लिज अननानै हरफिनदो। रेडि जाबाय ने। आं एसेयावनो दोनसै होमबा, ओमफ्राय ओरैजाय नै माइरं दं, सुवाखै सुनांगौ। माबायदि नुदों लोगोफोर कमेंट सेक्शनाव खिन्थाहर, आरो लोगोफोरजों हाजासे शेयर खालाम। अगर नए हो तो प्लीज सब्सक्राइब जरूर करना। सो बाय गाइस।